Hai kalau sekolah pun udah sampai, maklam online dan udah nane, maklam nare, bidin sih, online kelas pertama kelas lah nane, tanah sih nare. Kelas ni bakal bunga fibrang, lockdown sampai, nosingo besi tahu tanah, berain bu mana mabu mana boleh, nang tahu tanah nare. Bidin sih, tosi yang keren kan, lockdown sampai nosingo lay सोर थाबाय थानो हानो आरो सोरखौथो हमथाना लाखिबाय थानो हानोब्रा हमथानाथ' रावखौबो लाखिनो हाया थेवब्लाबो बहाबा थांनांगौ बहाबा थांफ्लांनो लागोन थाफ्लाफोरासो गोज्जा खालामना हरजाबासो थेंगोना माला मालाय माबा प्लेनिं खालामबाय दङ खोमालाय मालाय थेंगोना मा प्लेनिं खालामबाय दङ नोंसोर सानैया गैयालै मा प्लेनिं खालामलाबायनो लकडाउननि बाथ्राखौसो सावरायबाय दं जों सानैया मा खालामगोन मा मागोन होननानै जिरायदो बेयाव दसे मा खालामनो आरो दा नोंसोरलाय बहाथो थांदोंमोन सानैबो ना नोंसोरबो गोदाव सोराव बेरायलाबाय थादो गोदाव सोरावसो बेरायदो ना सोरखौबासो लोगो हमनो थांदोंमोन बिसोर सानैयाबो मोनथिला दे आरो है जाम्बा सोरखौ लोगो हमलाबायनो गोदाव सोरावनो मा खालामनो थानो होननासो ओरैनो ओंखारबोनाय जों बेरायनो नोंसोरबायदि नङालै जोंहा लोगो हमनो लागा रावबो गैया नोंसोरसो दे बाद दोन बेफोरखौ दा मोनायाव मा खालामनो बेखौ खोन्था मा खालामनो आरो पार्टि खालामनोसै मोनायाव माथो खालामबावनो आरो बे लकडाउनाव पार्टि खालामलाबायो नामा जामा थामा सोर खोन्थालाबायदो नोंलाय पार्टिनि बाथ्रा बुङाखैब्रा आङो ओरैनो मोनायाव मा खालामना थानो बेखौसो बुंदों मोनायाव आरो माथो खालामबावनो दाखालिनि रखम ओंखारबोदों जयै जिरायनोसै गासैबो मोनायाव बिदि ज' जिरायबाय थाबा हामगोन नालाय माब्लाबा बिखुंनि बिगुरफोरासो बिसिजोबना हरजागोनलै पुलिसफोरदो थै जाम्बा गल'ल' मानसिया एसेबां गियो नोङो पुलिसखौनो गिनोबो नांगौ र' सम मोनाखैथ' नोङो पुलिसनि लावथिखौ जा दिनखालि मोनो बे दिनखालिसो मोनथिगोन नों दे जेबो नङा बारा गोबाव खालामाना जों दसेल'सो जिरायगोन मा खोथा गिलाबाय थायो नोंसोरो थौ थांसै ओंखाम उखैसोबाय दा मोनायाव ओंखारबोदो गासैबो होमबालाय थांसै मोनायाव लोगो मोनलायसिगोन गोसो थोनायजोंल' थोला आं मा खालामबावनो गल' मोनालाय थगायबायसो नामालाय जोंखौलाय माथो मोनफैदिया दाबो गल'ना गल' दैलिलोथार मानसियानो दासो ओंखारबोबाय दं खोमा इयो हे माथो मोनफैजोबना दोङोलाय आंलाय फैथ'वाखै सानदोंमोन गानसेयालाय बोरैथो माथो फैयासैनो फैदोंलै ओइ दै गुदुंफोर गाराखै बि उन जाबाय देस ओइ बाबु बिमा ओइ माइनाव बिमा दरजाया खेवदों सुन्दाय गोलाव फैदोंनो माबारै खेवदों सैमा सोंसो गारदों माबारै खेवदों मासे गोबाव खालामालै नोंसोर दा सिनेमा नायनानैबा दालागै मानसियासो जोबलायलांबायमोन खालाम नोंसोर बायदि बहा हानोब्रा थाबनो फैनो जोंहाबा मा जादों जालायखैलै नोंनियालाय घटनानि बिफाङालाय नोंसोर बायदि फैनो होननानै बुंबानो फैनो हायाब्रा अट' रायजायो न'फोराव जोंबा हे पुलिस फैदों र' पुलिस नोंसोर जिरायबाय थादों ना बहा पुलिस फैदो गावसो गिना खारबोदो खोमा आथुरनो मेंबोलायथारदो गियाखैब्रा नोंसोरखौसो नागिर फैबाय थादों मेंबोलायबाय नागिरनानै मोना अमा गोरान सावजानोसो हामथारदों माथो दोङोबालाय मानथो लाबखा गैयालै सावजानो हागौमोन ना थाबाथ' बुंबावलायनांगौमोन मा अमा गोरान नांगौ आलुफोर दोङोबा लाबा मानो
बानलु संख्रिजों दानो बेसे गोथाव जागोन। आलुआ दोननाया दोनो मोनसे जायगायाव खिन्थु बिराद रिक्सनि जागोन लायनो थांनांगोन। मा रिक्सनि जालायगोनलै नोंनियाथ' मत्लबाथि नंथ्रालै बिगुरसो गोजा खालामजोबगोन दे नों। सावजाना दरनैसो लाबोनानै बिगुर गोजा जालाबाय नामा दा माथो सोर मा खालामनाय। थै बेफोरखौ गासैखौबो बाद दोन गाबोन मा खालामनो सानाव न' सिङावबो थाबाय थानो हाया। आंहाथ' न'आव थानायनि हुदायानो गैखाया र' मा खालामनो बेनोथ' जादों। मा खालामनो आरो आलासिफोरखौनो जाना थांनांसिगोन आरो माथो खालामबावनो नङाब्लालाय। हैद गथ' गोरलैबाव नामा नों आलासि जाबाय थानो। इसिबा नायाखै माने आलासि गथ'फोराल' जायो आरो गेदेरफोरा जाया। थै आलासि जानाय थानाय बाद दोन गाबोन एन्जर जावनो थौ गासैबो आरो सोरनियाव मा दोङो लाजोब। अ बेनो बरिया जागोन सोरनियाव मा दङ दाउबो गावबोनोसै जा मोनो। अ बिदिनोथ' फैसा थाखाबाथ' गैखायानोखा माथो पार्टि खालामनो बेजोंनो खालामनांसिगोन आरो एन्जर दाउ जा मोनो बेजोंनो पार्टि खालामनांसिगोन। बेदरखिनियाथ' मोनबाय दिसुन थांबा गाबोन आरो बेजों लोगोसे मा दंबावो आरो बेजोंलाय मा नांबावगौ आरो फालौ संख्रि जादों न'निफ्रायनो मोनबोखागोन ना। जाय जाम्बासोलै नोङो बेदरखौ ओरैनो गोजा जागोन नामा दैजोंनो बेजोंथ' माबा मोनसे नांगोन। है बेफोरखौलाय मा नांजाबाय थादो जागोन ना माबा मोनसे गाबोन ओंखारग्रोदोल' ना नोंसोरो। दे जासिगोन दे जागोन दे गाबोन ओंखारदो दे बिदिब्ला ओंखारदो गासैबो। हरबो जाबाय दा नङाबा बिगुरा बेसेसो फैजागोन आरो।